वान एक्ट प्ले खिन्थिगासे थुनफावथायखौ नोंसोरो नुनो मोनगोन बेनिखायनो बयनिसिमबो बेखौ फोरमायथिनानै हरनाय जाहैबाय गोजोन्थों जोंहा दिनैनि बे थुनलाइयारि आयदानि बादायलायनायाव बान्था हिसाबै दङ सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि थाखाय सानै सानैल' थैखायो खोमा ने ना साथाम नङा फार्स्ट हमनो मोननायजों खोथा उन्दैया थैया उनाव हमहैनाया थैया थांखांफिनबायसो माथो इसिना मोनालै मोजां नङा लोगो लाना थां दै लायथां